दानग्राया जितेन बरगयारी, दानजाग्राया सोमदोन समफ्रामारि। बे जाथाया 2:30 जादों आरो बेयो जाथाया इस्ट पाटाबारि सानजा पाटाबारियाव जादों आरो बेयो माने बिस्पानि पाटाबारि बे जरा मोनसे माने जेरावनाखि न'खर गैया बे जायगायाव जादों। स' बेवहाय जाथाय खालामग्राफ्रा माने ओरैबायदि जादों जाथाया बरफोथार गामिनि सोमदोन समफ्रामारि बिथांना बे जायगायावहाय माने हा दङ। हाजों लोगोसे बेवहाय माने बेना दंफांबो दंमोन आरो जिया दंफां। दा बे जिया दंफांखौहाय बै जायफोरनाखि दानदों बिथांमोना माने बिनि दंफांखौ फाननानै जादों। बे जाहैबाय 1 दाननि सिगांनो जानाय घटना। स' बेखौ लानानै बिसोरो माने दान्थे बिदान्थे जाबाय थादोंमोन। दा बेबायदिनो बिसोरो माने दिनैहाय सोमदोन समफ्रामारिखौहाय बै दानग्राफोरा लेंहरदों। माने गामिनि गावबुरा दङ, गामिनि रायजो राजा दङ, नों फै जोङो रायलायगोन होननानैहाय लेंहरदों। स' लेंहरनानैहाय बिसोरो बेयावनो माने बे दंफां आरो हानि थरख' बिथरख' जाबाय। थरख' बिथरख' जानायावनो नैबे दाननाय जाथाया जादों। स' दानग्राफोरा जाहैबाय जितेन बरगयारी, बेयो जाहैबाय बिफा आरो बिनिनो फिसाला बिजेन बरगयारी, बेनिफ्राय देखालाल बरगयारी बेयो फिसाला, बेनिफ्राय आरो सासे दङ गनेश नार्जारी, बे जाहैबाय बिसोरनि बिजामादै। स' बिसोरो गासैजों 4। दाहालागै माने पुलिस बिफाना 3खौ हमबाय, खिन्थु सासेखौ दासिमावबो हमनाय जायाखै। स' जोङो गामिनि जानानै बेखौनो गोख्रोङैहाय पुलिस बिफानखौहाय जोङो डिमान्ड खालामगोन जे गोख्रैनो सासे थाबावनाय जायनाखि बिथाङा जाहैबाय गनेश नार्जारी, बिथांखौ गोख्रैनो हमनांगौ आरो बेजों लोगोसे बे 4 कालप्रिटखौहाय पुलिस बिफानखौ जोङो खावलायगोन बिसोरखौ जिउ जोबजासे जेलावनो दोननांगोन आरो बिसोरखौ माने ओरैबायदि साजा होनांगोन जाहाथे इयुनावहाय बिसोरो बेबायदि साजा खामानिखौ जेनो मावफिना। आरो जोङो बिथांमोनखौ मोजाङैनो मिथिगौ बिथांमोना समाजजों खुनु सोमोन्दो गैया आरो बेबायदि खामानियाव बिथांमोना जेब्लायबो लोब्बा थानाय मानसिफोर। बेनिखायनो जोङो सान्तिखौ लुबैग्रा मानसि हिसाबै जोङो गामियाव बेबायदिखौ जोङो मोजां मोना। बेनिखायनो पुलिसखौ जोङो खावलायगोन स' बिथांमोनखौहाय गोख्रोङैनो साजा होनांगोन आरो जिउ जोबजासे बिसोरखौहाय साजा होनांगोन। दायो जायनाखि दानजानाय सोमदोन समफ्रामारि बिथाङा जोबोद गोबारैनो जोखोम जादों। दासिमावहाय थागोन थाया जोङो खुनु गेरेन्थि गैया। जोङो दहाय नुनाय बायदियैहाय बिनि आगसि आखायाव दाबनै जायगायाव दानदों, बेनिफ्राय उनथिंजाय थाफ्लियाव दानदों, फेन्दायाव दानदों, खर'आव मोननै जायगायाव दानदों। दा गोबां थै गदों। बिथाङा थागोन थाया जों दासिमबो बुंस'नो हाया। जोङो इसोरनाव बेखौनो आर'ज खालामो बिथाङा मोजां जाथों, जोङो बेखौ आसा खालामो। बेजों लोगोसे जोङो न'खरजों लोगोसे गामि बेवहाय जोङो मोनथाम गामि नांनानै दङ। मोनसेया जाहैबाय इस्ट पाटाबारि जानाय जायगा, मोनसेया जाहैबाय बरफोथार, बे जाहैबाय सोमदोन समफ्रामारिनि गामि आरो 2 उइटनेस दङ, बे जाहैबाय बिस्पानिनि। स' मोनथाम गामिखौहाय बेहाय सरजाबनानै दङ बे जाथाया। बेनिखायनो जोङो मोनथाम गामिनिहाय बेखौनो दाबि खालामगोन गोख्रैनो पुलिस बिफाना सासे थाबोनायखौ हमनांगौ आरो बिथांमोनखौहाय आयेननि साजा बायदिनो बिथांमोनखौ साजा होनांगौ। आङो बेखौनो खावलायो। दासिमाव लवार आसामाव लांदों बिथांखौहाय। दा लांनानैहाय बेखौहाय इनिशियेल ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ। दा जोङो दासिमाव रिजाल्टखौ मोनाखै मा जागोन, स' बेखौ जोङो दासिमाव बुंथ'नो हाया। सोमदोन आरो आं समेस्वर मोसाहारि, जों आंनि न'आव थांनानै सोमदोना माने आंखौ नेबाय थाहैदों। ओमफ्राय बियो आदै बैयाव एसे दंफां दानलायनायनि एसे केस बायदि जानानै दङ, बेहाय थाङि आदै। ओमफ्राय सोर दं? ओमफ्राय आं डेभेलपमेन्टनि गावबुरा दङ पाटाबारिनिफ्राय बेबायदि होननायखाय बिदिब्लालाय आंबो थांनायसै थौ होननानैहाय आं थांदों आरो। ओमफ्राय थांनानैहाय थांब्ला बिसोरो 3बो जमा दङ बे बिजेननि न' गुदियाव। ओमफ्राय सहैबाय स्पटआव सहैनानैहाय थो बिदिब्लालाय नायदिनि होनलायलायबाय आरोखि। नायनानै जोङो दंफांसिम बागानसिम जोङो बे दंफां हाफायनायसिम जों सहैयाखै। होमब्लानो बिसोरो बे नाथुवाया गावनि फिसालाफोरखौ सिगां होदों, ओमफ्राय आंबो सिगां, ओमफ्राय बिसोर सानैजों सोमदोनजों बिजों बिसोरो इयुनावहाय आरो इतिमध्ये जोङो सिगांबाय। ओमफ्राय बे खामानिया बिसोरो जालायलायबाय आरो दानबाय। ओमफ्राय आङो ओरै खिबुजों नायहरबा बिसोरो दानलायलायबाय। दाने दाननानैहाय आंबोथ' अभाब जाबाय, गिबायबो आंबो। सिखा हमखाय बानफिनबाय बियो दानखांनानै। आंखौबोथ' दानखानायसो बियो होननानैहाय आं एरायबाय आरोखि। जाथाया मा जाहोननि थाखाय जादों एक्सुवेलि मानो जाया मिथियो? बिनि हा दंहैयो सोमदोननि, ओमफ्राय बिसिनिबो हा सिमना दंलायलायो आरो।
सानैजों सिमनासैनालाय ओमफ्राय बिसोरबो गय गायबाय सोमदोनाबो गय गायबाय दा बे सिमनायाखौबो बिसोरो मिलायलायनोसो होननानै सोमदोना बुंदोंमोन आरो बिसोर साबेसे दंमोन बिसोर साथाम सोर सोर फिफा फिसा दानजाग्राया मा नाम ओमफ्राय दानग्राया मा नाम दानजाग्राया सोमदोन बरगयारि समफ्रामारि ओमफ्राय दानग्राया जितेन बरगयारि इस्पाताबारि दानजाग्राया बरफोथार जाथायखौथ' आङो खाथियाव थांनाय नुहैस्लाबनाय जायाखिसै गथिखे आं साइकेलजों थांदोंमोन थांनायाव आंथ' जाथायखौ नुहैस्लाबनाय जायाखिसै गथिखे उनाव थाङैनो आं एसे लेट जालांबाय जाथायाव बे जोंनि हा सिमा बिस्रा दानग्रोबाय सिगां जोंनि दंफां जिथुनाखि गेजेराव फैनानै दानफैदों थब्रै थबा जिसुनु मुसुजों बिसोर फाना जाबाय आरोखि बिनि थाखायनो माने रायलायनो होननानैसो लिंहरदोंमोन आं फिसालाखौ बे जाथाय जादों आरोखि दा एक्सनाथ' माथो खालामनो गोब्राबैनो एक्सन लानांगौ जाबाय थागोन दाथ' बुंस'नो हाया दाथ' हस्पिटालाव दंहैयो बेबोथ' गोब्राब एक्सन लानांगौ जागोन आरोखि आंनि थाखाय माने बहुत हाफ मार्डारानो बा सेसबो जानो हागौ बायसान्स बे खोथा आरोखि गेरेन्टि गैया हयथ' लास्टबो जानो हागौ थैनोबो हागौ थांनोबो हागौ दा बेनि खुनु गावनि भाग्यनि खोथासै आरोखि